जेन'बा हौवाजों हिनजावजों उन्दुलायनायनि प्रब्लेमफोरबो थानो रागा जोंलायलायोबाथ' खुनु इन्ट्रेस्ट जानाय नङाना बे सेंग्राया बेसारा बेखौ ट्राइ खालामगासिनो दङ ओमफ्राय हौवा गदाय गोसोथोग्रा हिन्जाव गदाय गोसोथोग्राफोरखौ मोजां खालामनायनि बेबस्था दंना गैया बे ओरैबायदि बुनो लुबैदों बे मानसिखौ हिन्जाव लोगो मोनो जेनग्राखौ बुंथ'ला आं दा बुंगोन र' बबे जायगायाव लानानै थांदों दायो मोनसे बुस्थु देखायग्रोनो नोंथांमोननो मा दिन्थिगोन मानि सायाव बेखौ नायग्रोनानै लानि मा कर्स बिथाङा माबोरै कमप्लिट खालामनानै मा बुस्थु माबोरै इफेक्टिभ खामानि होयो बेयो खिन्थु बाथ्राया सैथोखा ओरैबायदि बुनो लुबैखादों आं सिनायो जोंफ्रा बेनो नालाय दोलाजोबनो लुबैदों जिखुनु रायजोफोर भिडिअआ एसे सिरियास बा इम्पर्टेन्ट जानो हागौ थांग्रानि लामायाव दङ मोनथारसिगोन समनि रादाब बयजोंबो मिथिजानाय बर'नि मोनसे पर्टेल सिगांहाय स्टेटनिनो निउसाव गोबां मावबोनाय बिबान मोनबोनाय मानगोनां सारबा आदामोना बेखौ सालायो दायो बर'नि निउस हिसाबै पर्टेल हिसाबै बेयावहाय जों थांगासिनो दं दायो आंनि मुङा थुब्लाव ब्रह्म स्पेसियेलि आं नोंथांमोननि सिङाव दिनै फैनाया खारन दङ बे खारना जाहैबाय रिचुअल्स थेरापि रिचुअल्स थेरापिखौ नोंथांमोना रावबो खोनायाखै जानांगौ बेयो दा नर्थ इस्टआव फार्स्ट टाइम फैदों आङो रिसेन्टलि कर्सखौ कमप्लिट खालामबाय रिचुअल्स थेरापिखौ रिचुअल्स थेरापि होनोबा दा खायसे आन्दायगोन रिचुअल्स थेरापि बुस्थुआ मा बुस्थु रिचुअल्स थेरापिया जाहैबाय नोंनि आखाइनि कालाई हिन्दीयाव मा होनो कालाई का घड़ी बे आखाइनि घड़िनि थेरापि जायो आरोना बे आखाइनि घड़िनि थेरापिया ओरैबायदि जेनेबा कालारनिफ्राय डिजिटनिफ्राय नाम्बारनिफ्राय घड़िनि साइजनिफ्राय बेखौ कमप्लिटलि लानानै थेरापि खालामो जेनेबा ओरैबायदि सोरनोबा जुदि रिलेसनशिप प्रब्लेम जानानै दङ बे रिलेसनशिप प्रब्लेमखौ नैबे घड़िनि गेजेरजोंनो सल्भ खालामनानै होनो हायो बे थेरापिया एसे माबा जायो लं टाइम नों इउज खालामबाय थानांगोन आं जाय घड़िखौ साजेस्ट खालामगोन होमबा बेजों लासैनो नों रिलेसनशिप प्रब्लेमा लासैनो सल्भ जालांगोन आरो जेनेबा सोरनिबा न'आवहाय बिदिनो कन्टिनिउ बेमार आजार जाबाय थायो बे बेमार आजारानो जोबनो रोङा मोनसेनि उनाव मोनसे बेबायदि जाफ्लेबाय थायो दा बेबायदि जाफ्लेनायखौबो रिचुअल्स थेरापि खालामनानैनो बे बुस्थुखौ माबाजोबनो हायो जेनेबा नोङो ओरैबायदि माखासे समाव ओरैबायदि जायो जोङो खामानिफोरखौ बिराद मोजां गोसो होनानै मावनोसै खिन्थु गोसो होनानै मावबाबो जोङो बेनि रिजाल्टखौ मोननो थाङा मोजां रिजाल्ट फैया बेबायदिखौ मोजां रिजाल्ट फैनो हायो आरोना बे रिचुअल्स थेरापिजोंनो बेबायदिनो गावबागाव पार्ट जेनेबा बिजनेसमेननि थाखाय आलादा पार्ट ओमफ्राय नोङो पलिटिशियाननि थाखाय आलादा पार्ट नोङो दखानदारनि थाखाय आलादा पार्ट बिदिनो इन्सुरेन्स एजेन्टफोरनि थाखाय आलादा पार्ट बिदिनो साख्रि आवलानि थाखाय आलादा पार्ट बेबायदि गावबागाव बेबायदि पार्ट दंजोबो आरो घड़िया कालार डिजिट नाम्बार बेजों कम्बाइन खालामनानै हरनाय जायो गावबागाव डिपार्टमेन्टनिखौ गावबागाव घड़ि गावबागाव डिपार्टमेन्टनिखौ गावबागाव जुदि बाइचान्सलि जुदि नोंनि डिपार्टमेन्टनि घड़िया नोंजों सुटेबल जानायखौ नों गानाबा बेनि साइड इफेक्टआ उल्था जाहैगोन नोङो खस्थ'आथ' बिराद खालामगोन खिन्थु बिनि रिजाल्टखौ नों मोजां मोननाय नङा बेबायदि साइड इफेक्ट खालामो घड़िया आरो जेनेबा सासे पलिटिशियाना जुदि गावनि गाननांगौ कालारनि गाननांगौ डिजिटनि गाननांगौ नाम्बारनि जुदि गाननांगौ डिजाइननि घड़िखौ जुदि गाना बे पलिटिशियाना बिराद सेस्था खालामगोन बाट पाब्लिकखौ एट्राक्ट खालामनो हानाय नङा आरो जा बिजनेसमेन ओरैबायदि बिजनेसनि बेलायाव फिसा बिजनेस दङ गिदिर बिजनेस दङ दा गावबागाव पार्ट जेनेबा मोनसे एगजाम्पलाव रेस्टुरेन्ट दखान बे रेस्टुरेन्ट दखानाव जुदि कास्टमारानो फैथारा बे नोङो घड़ि गानहोनानै बा रेस्टुरेन्टआव वाल क्लक दोननानै नोङो कास्टमार फैनो हानाय बेबायदि पावार एनार्जि क्रिएट खालामनानै होयो बे घड़िया दा घड़िजोंनो गासिबो बुस्थुआ जाजोबो दा घड़िया जाहैबाय बिराद बुरजा शेपाव फैयो शेपनि खामानिया बेलेग जेनेबा राउन्ड शेप फैयो भार्टिकेल शेप फैयो अरिजेन्टेल शेप फैयो रेक्टांगोल अरिजेन्टेल फैयो बेबायदिनो लाभ घड़ि फैयो बिदिनो आरोबाव अक्टागन घड़ि फैयो बिसोर गावबागाव घड़िया अक्टागनना आलादा खामानि रेक्टांगोल हरिजन्टेलना बेलेग खामानि रेक्टांगोलना बेलेग खामानि हरिजन्टेलना बेलेग खामानि
बिदिनो राउन्ड शेप ना बेलेग खामानि मोनफा मोनफा एनार्जि थाजोबो नाम्बाराबो जोंना घरियाव मोनथाम डिजाइननि फैयो मोनसे जाहैबाय फिसा डिजाइन मोनसे गिदिर डिजाइन मोनसे जाहैबाय आरोबाव बेनिफ्राय फिसासिन डिजाइन बे फिसानि रिजाल्टआ बेलेग गिदिरनि रिजाल्टआ बेलेग बै गिदिरथारनि रिजाल्टआ बेलेग दा कालारनि बेलायावबो बेबायदिनो कालारा गावबा गाव रिजाल्ट होयो जेनेबा रेडनि बेनि एनार्जिया बेलेग नोङो येल'नि एनार्जिया बेलेग ब्लुनि एनार्जिया बेलेग ग्रिननि एनार्जिया बेलेग बेबायदिनो कालारना गावबा गाव एनार्जि थाजोबो दा घरिनि साइज घरिया मोनब्रै साइजनि फैयो मोनसे जाहैबाय स्मल साइज मोनसे जाहैबाय मिडियाम साइज मोनसे जाहैबाय लार्ज साइज मोनसे जाहैबाय एक्सट्रा साइज बे मोनब्रै साइजनि घरिया आलदा खामानि मावजोबो दा नोङो बे बुस्थुखौ जुदि मोजां फकास खालामनानै नोङो जुदि घरिखौ देहायाव जुदि क्रिएट खालामनानै लायोबा नोङो मोजां रिजाल्ट मोनगोन जुदि नोङो बाइचान्सलि नोङो घरि दखानाव थांनानै जुदि जानला मोनला घरि माबायोबा गानोबा जानला मोनला रिजाल्ट मोनगोन आरो बे नोंनि सायाव सोनारबाय नों माबायदि घरि गानदों पारफेक्टलि जुदि घरि गाननोबा आंनाव फैनानै बा रिच वाच थेरापिस्टनाव थांनानै रिच वाच थेरापिस्ट नङा रिच वाच थेरापिस्टनाव कनसाल्ट खालामनानै जेब्ला नों घरिखौ गानगोन होमबा नोंना पारफेक्टलि रिजाल्ट फैगोन आरो ना बे 100% रिजाल्टआ फैखायो आं गावबो प्रुफ मोनबोबाय आरो ना बेयाव माबाफोर सोंनांगौ दं नामा दे सोंदो जेन'बा हौवाजों हिनजावजों उन्दुलायनायनि प्रब्लेमफोरबो थानो हागौ जेन'बा हरावहाय सानैजों रागा जोंलायलायोबाथ' खुनु इन्ट्रेस्ट जानाय नङाना दा नैबे बेलायावहाय बेखौबो खामानि मावनो हागोन नामा जेन'बा आरामसे निस्सय खामानि मावनो हागोन बेखौ होनो जोङो मा होनो बेखौ नोङो रिलेसनशिप प्रब्लेम जेब्ला रिलेसनशिप प्रब्लेम जायो होमबा बायदिसिना जायो न'आव दावराव दावसि जोबनो थाङा जायना रिलेसनशिप प्रब्लेम जानानै दं बेनिखौबो जोङो आंजों कनसाल्ट खालामनानै आं बिनि थाखाय मोजां रिजाल्ट हरनो हागोन आरो दं ओमफ्राय बुंनानै लानो हायाखै बेफोरनिबो माबा मोनसे फेसिलिटि दं नामा दङ बेनि फेसिलिटिया ओरैबायदि ना बे जेनेबा खोथानि खोथा बे सेंग्रा नैबे सिख्ला आरोना बे सेंग्राया बेसारा बेखौ ट्राइ खालामगासिनो दङ होमबाबो बे सिख्लाया बेखौ नाया होमबा बेखौ ओरैबायदि घरि बेनो क्रिएट खालामनानै हरगोन बे हिन्जावा आरामसे लासै दिनै एसे गाबोन एसे समफोर एसे नायलांगोन आरो ना बेखौ एट्राकसन कालार होननानै बुंगोन जोङो एट्राकसन कालारा बेलेग कालार दङ जेब्लानो माने बेनाव मा फैगोन हौवानाव अट'मेटिकलि लनलिनेस फैगोन बेनो बे घरिखौ गानहोनाय लोगो लनलिनेस फैनाय लोगो हिन्जावा अट'मेटिक एट्राक्ट जालांगोन हिन्जावा एट्राक्ट जालांनाय माने मा बिसोर रिलेसनाव थाहैखासिगोन आरो ओमफ्राय हौवा गदाय गोसोथोग्रा हिन्जाव गदाय गोसोथोग्राफोरखौ मोजां खालामनायनि बेबस्था दंना गैया बे घरियाव बेनो बे रिलेसनशिप प्रब्लेम जेनेबा नोङो रिलेसनशिप प्रब्लेमा ओरैबायदि जायो गावनि हिन्जावजों सेटिसफाइ नङा कि जाने गावनि हिन्जावा बेखौ मोजां माबानो हायाखै कि जाने हौवाया हिन्जावखौ सेटिसफाइ खालामनो हायाखै बेबायदिनो खालि मानसिफोर सानगोन खालि सेक्सजोंल' खिन्थु सेक्सजों नङा नोंनि रायलायनायजोंबो सेटिसफाइ खालामनांगोन नोङो एदावनाय जंखायनाय बेजोंसो बे फिसायनि रिलेसना मोजां जायो नालाय बे बुस्थुखौ नोंनि न'आव वाल क्लक जुदि आं लागायनानै हरोबा आं खोन्थानानै नैबे वाल क्लकखौ नोङो लागाय होननानै हरोनाय लोगो लोगो नों बे घरिखौ लागायोबा बिनि सेकेन्ड दे थार्ड दे फर्थ डेनिफ्राय आरामसे नोंनि न'आव रमान्स फिलिंआ फैगोन आरो ना रमान्टिक बा रमान्स होनोबा जों मा बुजियो हिन्जाव हौवा गोसोथोलायनायखौल' बुङो रमान्सआ जाहैबाय अनेक टाइपनि रमान्स थायो दा रिलेसनशिपनि रमान्स बेयाव क्रिएट जानाय लोगो लोगो बिसि फिसाय अनलायलायगोन ओमफ्राय माखासे समाव नों कन्टिनिउ गोसो सिङाव खुसि थानाय बेबो रमान्स नायादि ओरै आराम दावबायलाङो बेखौ जों जे नुयो फालो बेबो रमान्स बेबायदिनो मोनफा क्रिएट खालामनानै होनो हायो आरो बे घरिजों बेखौ मोननोबा ओमफ्राय बबेहाय बेखौ मोननो थाखाय आंनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामनांगोन आंनि नाम्बारा बे स्क्रिनाव होनाय नाम्बारा बेयावनो बे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै आंनि चेम्बाराव फैनानै आंनाव भिजिट खालामफैनानै आंनाव कनसालटेन्ट फिस लागोन बे कनसालटेन्ट फिसखौ लानानै माबागोन आरो ओमफ्राय हिन्जाव खारनायफ्रा फैफिननायनि सुबिदा दंना गैया हिन्जाव खारनायफोर फैफिननायनि सुबिदा माने बेखौथ' बेयाव गैया होमबाबो ट्राइ खालामनायनो हायो आरोना बेखौ आङो प्रेक्टिकेल मोनथ'वाखै दाबो ट्राइ खालामनायनो हायो नायनाय जागोन खिन्थु रिलेसन प्रब्लेम जायहा जादों बेखौ सल्भ खालामनानै होनो हायो ओमफ्राय बे कर्सखौहाय नोंथाङा बोरै अबाव लानाय माबोरै मावदों दा बे जाहैबाय कर्सआ ओरैबायदि सुधीर कबे होननाय नोंथांमोना इउटुबाव सार्च खालामबाबो मोनगोन सुधीर कबे होननायनिफ्राय जोङो बे कर्सखौ मोन्दों बेयो 10 मान्थ जाबाय आङो रानिं कर्स लानाया बेनि थाखाय एक्सट्रा लेखाबो दङ आरोबाव
बेनि थाखाय अनलाइन कन्टिनिउ क्लास जाबाय थायो दैलि 2 घन्टा दैलि 2 घन्टा दैलि 2 घन्टा आङो बे कर्सआ कमप्लिट जोबखांनायनि उनाव आङो फार्स्टआव आरो प्रेक्टिकेल नायग्रोदों मानसिफोरनाव आंनावबो इउटिलाइज खालामग्रोबाय रिजाल्ट फैमारगोन ना फैमारा दा फैयै फैयै नुफैबाय आङो रिजाल्ट फैमारो बेनि उनाव आं दा फिल्डआव ओंखारजोब्बाय मानसिफोरनो आगोलो बिदिनो फ्रि खालामनानै हरोमोन ओमफ्राय दिनैसिमाव जेसेबां दङ गासिबो फ्रि खालामनानै हरजोबदों फ्रिनि फुला रिजाल्टआ मोनबाय रिजाल्ट मोनखांनायनि उनाव दिनैनिफ्राय आङो भिजिट चार्ज लासिगोन आरोना